বা ইউখা ইউখা দিবালে আজকে এখানে কি লাগি আইছে চশমা রক ভাগো জানাই তো দিয়ে কেরিনাই রিসা ফানাই জিগা ओमफ्राय बनिमताय रां फे खुंलाया आदाया रि दुकान ब्रेरुनि रि दुकान थनेथ मन्दिर तांजा तो स्पीड के इंगनाय गे जुंदिनि र मोमेला नायनि फे माने मरने वा फेस्टिवल जिनि कबायखे तमा बहिना मरन बेको वाहिया जेमन जिने बुइसो मेला खाय बुइसो फेस्टिवल हाय बनिके मवा फेस्टिवल गे म 19 तम फेस्टिवल मरने अब नायनि फे माने ब्रो फाइजुयागो सारि उंसाका सारि उंगे फाइने किन्तु हरंगे बिसि मिलेने ताबो त सातुं खेंगे फेयाको ताबसे दोकान र त स्टार खेद्र दोकान र त बिद्र इरो किन्तु कलेब जिया जंस दो कगजिया म सिंगेबा नायदि जां ओ चक्र तुंगो अंग बहि चक्र हियो अंचा पगाय क राहायनाय जा राहायनाय नाय राहायनाय पनोना नना नाय तुंदे अरा हागे किन्तु कुमागला कम से कम 1 घंटा नांना रखुमाने के फ्रायनि जांखाय सराय रावनि मादिरो फा पुतुल रक चश्मा रक फागो जानाय तुंदे इजा रि दोकान तो नना ताबु टाइम पनो नाय रि दोकान रक इरखे तो स्पीड के इंगनाय बिरुम रक सुनायरी इंगरी रक सुनायरा स्प्रे करने के लिए जंगल मारने का दवा देने के लिए सब्जी खेती में मेडिसिन स्प्रे करने के लिए थैंक यू जंखाय रि दोकान देखे रि दोकान फागो पाछारि दोकान इजा सुने तो गोबां जनि जंखाय पुतुल दोकान ग्लास रक फागो रखाय जंखाय रिनाय रिसा फानाय जिगा साबुन दंसि माने ग्लास दोकान दोकान खालामा तो माने रि दोकान ब्रेरुनि रि दोकान थनेथ के फाजायो विभिन्न रोखोमै रिरो मांगैरा जंबरी फागो ओमफ्राय मरनि छाति गाय टुकरी के पखाय तो तुंगेरा बानाय फनुक जाबो नायदे मडेल ओमफ्राय रि फनुक जा ओमफ्राय मादिरो दाना ओमफ्राय किसि माने बनि जारखे किसारा इंकने दे टुपी सेमा तमाबो हितामना आले टुपी हिंगाफले चाइनीज नि कुसुं जा चाइनीज टुपी र निन्जा र सब हेगरो हो गादाबो तो इमखाय बनिमताय खुंबोबा बानाय जा कर दम टाइप दाजा दङो गेबर रांफे फेम ताय खुंलाया बनि जारखाराय रांफे मा खुंगरा गांबो वाइसाबो नियाको मेला र बने म मेला र इमन प्रथम अनि नुमाने म मेला गेमतायबो बनि ताबसे नुका वाइसाबा गेरोबो फाइजि अंगाबा इरा कोरिया के ताबसे फाइंगामबो नुखा फाइनाय फे माने नुखा Okay guys, tinin bagi video sukses. Jotona hambai friend